ओरैनो बेसेबाङाव हरनो हागोन बेखौ? औ मिलायना हरसै। हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं दायो रौतायाव थांनो नागिरदों। माने रौतायाव थांनायनि जाहोना जाहैबाय आं माने बैसागो बोथोरनि अनजिनो मोनसे गिफ्ट होनो नागिरदों। आं बेखौ दासिम अनजिनो खोन्थाथ'नाय जायाखै, माने सरप्राइज गिफ्ट आरोना। दा बे सरप्राइज गिफ्टआ मा जागोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो मोनथिनो हागोन। स' लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामदो। दायो रौतायाव सफैबाय आं लोगोफोर। दायो आङो हwdwng स्ट'राव थांनोसै। थांनानै गिफ्टखौ बायहैनोसै आरो मा गिफ्ट बायो नायलांबाय थादो। फाइनालि लोगोफोर नै आं हwdwng स्ट'राव सफैबाय। दा हwdwng स्ट'राव फैनाय हिसाबै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं मानो फैदों बेयाव। नायलांबाय थादो। हेल' नोंसोर सानै थायो बेयाव? दे दख'ना लांलै, देखायदो मा मा ब्रेन्डनि दङ। बिबार ब्रेन्डनि गैया नामा? बे बिबारनि फुजिनिया नामालै बेयो? देलाय मा मा डिजाइन दङ देखायबावलाय। मैना बेलाय मालिकआ सोर? मालिकखौ मिथिया ने? दे मान्दार ब्रेन्डनिखौनो देखायदो दे। मोननैबो मोजाङानो। बे मैथुका कालारनि गैया नामा? आच्छा, बिदि कालारखौ मोजां मोनो माने आब'आ, ओंखायनो माने गिफ्टसो होगोन नालाय लांनानै हैबा मोजां मोनगोन, ओंखायनो सिरि सिरि लांना हैनोसै आं बेखौ। सरप्राइज। बेसेबां बियो दामा? 35 न? हरनायावथ' माबा मोनसे खालामना हरगोन नङा होमबा? आच्छा, ओरैनो बेसेबाङाव हरनो हागोन बेखौ? औ मिलायना हरसै। आच्छा, बेबो मोजांमोन, ग्रिनाबो मोजांमोन, ओमफ्राय आङो बेखौ साबसिन मोजां मोनबाय आरो। लफायनि ना? बे लफायनि? बे लफायनि नैबे एफएनएफनि। रयेलनि गैया ना? रयेल बड'नि गैया नोंसिना? अ दे बरनबाय थानांला, आं बैखौनो फसायखाबाय। दावरायनि गासिबो ब्रेन्डेड गोजा आरो ना? आच्छा, ब्रेन्डेड गोजा होनबोला बै 1000 फोरनि गानग्राया फैनाय नङा ना? आच्छा, दे बेखौनो जुदो दे।
मिलायनानै हरदो ना खनसे देखायबावलाय ओरैनो औ दे फोराननानै खा फसायबाबो फसायाबाबो लाना थांसै आं बेखौ लाबाय मान्दार ब्रेन्डनि 35 होनदोंमोन आरो ना 33आव हरनोसैनो बेखौ लानाय जाबाय आरो दे पेक खालामदो बेखौ लाबाय आं नै माने मान्दार ब्रेन्डनि दख'ना गांसे लाबाय माबा लाबाय आरो 3300 लाबाय आरो डिसकाउन्ट माने 35 होनदोंमोन 200 माने डिसकाउन्ट होनानै 3300आव हरबाय आरो दा आङो बेखौ अनजिनो हैनोसै दा पसन्द जागोन ना जाया नायनोसै नङा होमबा सारप्राइज गिफ्ट बेखौ मिथिखाया नालाय आं माने आं गिफ्ट होगोनखौबो मिथिखाया बेखायनो माने माबायदि मोनो लांना हैना नायनोसै मुला फुफायदों आङो बारियावहाय ओमफ्राय नै मुलाया बे मोनसेया ओरैबादि गोलाव बेबायदि थरनै संबानो जोंहानो बोथिसे मैगं थांखायो आरोना मोननासो फुखांबाय ओमफ्राय नै बिथिंजाय मैथा फिथाइ दङ इदि मैथा फिथाइखौ जाय नङा गोखैनो खेबसे जाना नायनो मोननाय जि गोखैखा बेखौ माबाजोंसो जानांगौ ना गोथां जानांगौ